बाक्सानि साउदुर पिटायाव आइजोफोरा गोलाव हानजा सुरदों। थांखिया उन्दै बैसोआव हाबा होनाय, हिन्जाव लांखारनाय, दोहोन दाबिनाय, जौ जुवा गेलेनाय बायदि बायदि समाजनि जेंनाफोरखौ बन्द खालामनाय। समाजनि बायदि जेंनाखौ नोजोर बोनानै बाक्सा सालबारिनि गोबां आइजोफोरा लामायाव ओंखारदों। ओनसोलनि गासै मोनब्रै बिसिडिसि आरो गासै 30 बिअ लोगो नांनानै गोबां आइजोफोरा बे हानजा सुरनायाव बाहागो लादों। बाक्सानि पन्चायत आरो रुराल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट मानास CLF आ बे हाबाफारिखौ बानजायदों। गोलाव हानजा सुरनाय साउदुर पिटायानिफ्राय जागायनानै माहारियारि मानास हाग्रामासिम फैनानै लामानि आनन्द बाजाराव जोबफैयो। हानजा सुरखांनायनि उनावनो फावथिना दिन्थिफुंनानै रायजोफोरखौ सांग्रां खालामनाय हाबाफारिबो लायो। लोगोसेयैनो मोनसे सांग्रांथि मेलबो लानाय जायो। बे हाबाफारिखौ बानजायनायनि गुबै थांखियानो जाबाय समाजाव सोलिनाय बायदि जेंना जेरै उन्दै बैसोआव हाबा होनाय, हिन्जाव लांखारनाय, दोहोन दाबिनाय, जौ जुवा गेलेनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै मोनसे जथुमा लानाय जादों आरो माने क्लास्टारनि आन्दाराव जोंनाव गासै मोनब्रै PCDC लोगो नांनानै गासै 30टा बिअ लोगो नांनानै जोङो बे जथुमाखौ लानाय जादों। बे जथुमायानो जाहैबाय जोङो दायो हमना ला हौवा हिन्जावनि गेजेराव फारागथि गैयै खालामनो थाखाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोजान खालामनायनि थाखाय आरो जौ जुवाजों जे माने सुबुंफोरा गोजावना दङ बेफोरखौ माने एसे सांग्रांखौ जाथों होननानै जों दिनै बे रेलिखौ लानाय जादों आरो जोङो ओरैनो रेलिखौ जोङो माबा सालबारिनिफ्राय साउदुरबिथा बिसिम लानो सानदों आरो दिनै गासै मोनब्रै PCDC सालबारि, रुपाफुलि आरो बरपेना, रामसातारि बे मोनब्रैया जोङो लोगो नांनानै दिनै बे जथुमाखौ लानाय जादों आरो ओरैनो जोङो दिनैनिफ्राय माने फार्स्ट स्टार्टिं खालामदों। जेनेबा दिनै CLFआव लाबाय आरो पिअआव गेजेर गेजेर बानायबाय दं जोङो जे गामियाव जेनेबा सांग्रांखौ लाबोनो जोङो हौवा हिन्जावनि गेजेराव बा हौवासा हिन्जावसा गथ'फोरनि जे जोङो फारागथि दोनो बे फारागथिखौ जों माने जाहाथे हौवासा आरो हिन्जावसा गासिखौबो जोङो समान खालामनांगौ माने बेफोरखौ जोङो सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय जोङो एवारनेसबो होबाय दङ। पिअ थांनानै गामि गामि जोङो बेखौ माने बे एवारनेसखौ जों खालामबाय दं आरो माने गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि हामलायनाय जासिग्रोबाय आरो गिबियावनो आङो माने आं जेबो बुंफेराखैमोन दिनैहाय बुंनायाव माने गोरोन्थि जायोब्ला आं निमाहा बिग्रोबाय। दिनैहाय जोङो जोंनि मानास क्लास्टारा जाहैबाय जोंनिया मोनब्रै PCDCजों लोगो नांनानै क्लास्टार जायो। बेवहाय जोंहा 33 पिअ दं। बिनिफ्राय बिनो मोनसे क्लास्टार मानास क्लास्टार बुङो आरो बेवहाय जोङो जेन्डार केम्पिंनि सायाव जोङो एसे माने रेलि लादों आरो रेलि बानायनायनि गेजेरावनो जोङो पाटरनाटबो दङ। पाटरनाटखौबो जोङो बानायनो लादों आरो बेवहाय जोङो साब्रै जाहैगोन। बेहाय हौवा हिन्जाव आरो सासे GPP थागोन आरो सासे जिबिका साखिया माने जोङो पाटरनाटखौ देखायगोन आरो बेहाय आरो जोङो जोंनि रेलिनि माबाया जाहैबाय रेलिया जाहैबाय जोंनिया जेन्डारनि सायाव। बेहाय जोङो जौ जुवा बा हौवा हिन्जावनि सायाव फाराग आरो बेहाय माने जोङो गासैबो ड्राग्सनि सायाव जौ जुवानि सायाव जाहाथे गामिनि हाल सालफोरा जोबोर गाज्रि जालांदों बिनि थाखाय जोङो माने बे रेलिखौ लानाय जादों आरो जों हिन्जाव माहारि जानानै माने बायदिसिना खामानिफोराव एसे नासयजाना थानाय बायदि गोहोफोरखौ बोस्रांनो थाखाय जों बे रेलिखौ खालामनो लादों आरो जोंखौ जिहेतु ब्लकनिफ्राय बिथोन हरदों बेखिनि खामानिखौ जों दिनै मावनो लादों आरो गामि गामि वाइसैबो जोङो पिअआव माने बे रेलिखौ खालामदों आरो केन्डेल मार्क्सखौबो बानायनाय जादों। बेनि लोगोसेयैनो जोङो दा क्लास्टारखौ दिनै आखायाव लाहैबाय। क्लास्टारा जाहैबाय क्लास्टारनि रेलिया दिनै सानसेल' आरो जोङो जेसेबां पिअ दङ गावबागाव रेभिनिउ भिलेजाव जों बे रेलिखौ खालामगोन आरो बेखिनिखौ बुंनानैनो आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो।
लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।